हाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो नेसार लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो स' लोगोफोर दानिया आवगायलांसै दानिया फैदो लोगोफोर मोनसे भाइराल फट' दिन्थिनो नागिरदों सासे आईएएस अफिसारा शेयार खालामदों बे फट'खौ गावनि टुइटार एकाउन्टआव आरो बियो लिरदों बे फट'आव नुनाय बिमानि सासे गथ'आ अफिसार आरो सासे गथ'आ नेता आरो गावनि नातिया जादों PCS अफिसार अब्लाबो बेबायदि थानो गोनां जादों बिमाया मा लाब बे जिबननि दा फट'आ गोबां भाइराल जागासिनो दङ गावनि बिमाया मा खालामा गावनि गथ'नि थाखाय स' लोगोफोर नोंथांमोना गावनि बिमाखौ बेसेबां अनो बेखौ कमेन्ट खालामब्लानो जाबाय मैया बिहारनि पाटना होननाय दरसे जायगायाव सासे 50 बोसोर बुरै मानसिखौ माखासे दुथांफोरा किडनेप खालामनानै बुथारनो नागिरदोंमोन नाथाय बुरैखौ सा 6 दुथांफोरा बुथारनो हायाखै बुरैनि मोदोमाव गाननाय सना रुफाखौ नुनानै दुथांफोरा बुरैखौ बुथारनानै सनाखौ लांनो नागिरदोंमोन बिसोर सा 6नि सा 5 डाकाइतफोरखौ पुलिसा हमबाय आरो सासेया खारखोमानानै दङ मैया आसामाव साथाम पुलिसफोरा कर'ना पजिटिभ जादों सासेया तिनिसुकियानि एसपि आरो सासेया क'क्राझारनि एडिशनेल एसपि आरो धुबुरी डिस्ट्रिक्टनि एसपि धुबुरी डिस्ट्रिक्टनि एसपिआ थांनाय सप्तायावनो कभिड बेरामा जादों आसामाव 3310 आसाम पुलिसफोरा कभिड पजिटिभ जादों आरो गोबाङानो मोजांबो जागासिनो दङ आसामाव दैबाना नायनो थाखाय 22 आगस्तआव सेन्ट्रेलनिफ्राय मानसि फैगोन सा 6 सुबुंफोरा फैगोन बिथांमोनखौ अल इन्डिया रेडिअ होननानै बुंदों आसामाव दैबानायाव मा खहा जादों बेफोरखौ नायनो थाखाय फैगोन बिथांमोना आबाद खहा जानाय दालां बायनाय लामा बायनाय जिब जुनार थैनाय बेफोर गासैखौ नायनो फैगोन बिथांमोना ओमफ्राय लिरनानै लांगोन सेन्ट्रेलाव मैया चिरां डिस्ट्रिक्टनि बिजिनि रेलवे स्टेशन खाथियाव सासे सेंग्रा मानसिनि गोथै देहा मोनदों बेनि मुङा पंकज दासनि न'आ पाठशालायावमोन पंकज दासआ साननैसो सिगांनिफ्रायनो न'आव गैयामोन ओमफ्राय दा बेखौ सोर बुथारना गालांबाय बेखौ मिन्थिथ'वाखै पुलिसफोरा बेखौ नागिरगासिनो दङ दा फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै आसाम हाई सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ SS फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि एकाडेमिक इयार 2020-21 नि सिलेबासखौ 30% खम खालामनो आखायाव लाबाय COVID-19 नि थाखाय इनस्टिट्यूशनफोरा बन्द थानायखाय स्टुडेन्टफोरनि प्रेसारखौ खम खालामनो थाखाय आखायाव लानाय जाबाय माने खमायनानै होबाय स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामनोबो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनो गोजोन्थों लोगोफोर